लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो लोगोसे आंनि धोनस्रि फुंखा इउटुब चेनेलाव बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। ओमफ्राय दिनै आङो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। दिनैनि भिडिअआ माने जोंहानि रुपुलुखौ आङो खानाय बोना होनो नागिरदों आरोना। आंनि खानायखौ बियो दाखालि बोनानै होदोंमोन, बिनिखायनो दिनै आङो बिनिखौ बोनानै होगोन। बियो आंनि बायदि फुल बोजोबा, बिथिंनि बाब्रिथिंखौल' बोगोन आरो। बिनिया बाब्रिया एसे गेंग्रा गेंग्रि जाबाय नालाय, बिनिखायनो बाब्रिखौल' बोगोन। ओमफ्राय दाखालि आंनि खानाय बोनायखौ सोरबा सोंहरदोंमोन खानायखौ बहा बेसेनि बोनाय होननानै। ओमफ्राय आङो खानायखौथ' पार्लाराव बोहैयाखै, नैबे जोंहानि न'आवनो जोंहा रुपुलुजोंनो मुलि बायना लाबोनानै बोफायदों आरोना। बेनिखायनो आंना एसेबां प्लेन सिद्दा गिलिर जायाखै आरो आंनो एसेबां प्लेनखौबो नांखाया नालाय, बेनिखायनो आङो न'आवनो बोनसै होननानै बोबाय। स्ट्रेटनाराथ' आंनावनो दंखायो नालाय, बेनिखायनो खम खरसायावनो बोबाय आरोना। ओमफ्राय दाना जायफोरा जोंनि बे भिडिअखौ नायनो गोसो नायलांबाय थादो, अब्लालाय लोगोफोर आङो जोंहानि रुपुलुनि खानायखौ माबायदि बोना होयो नायदो। सिदा जागोन ना जायाथाय बोना नायनोसै आरोना। होगोन गोबाद्रायथार बियो, बै सानैल' जाखुलानांगौमोन। ओइलाय एसे जागौमोन। वाव नै बिदि जागोन रोजायासै। जोंहा जेबो जगार गैया, खालि स्ट्रेटनार आरो मा होनगोन मुलि, बेखिनिल'सो आरोना। बिनिखायनो जोङो मोनसे आइडिया खालामनो नागिरदों। पार्लारावथ' मालाय खानाय मुलि फुनबोला मा होयो होनानै खानायखौ सिथाबो नङा जोंना। ओमफ्राय नैबेखौनो हाबानि कार्डफोरखौनो होलाबायनोसै आरोना। बाब्रिखौ ल'खासो होगोन बिनिया। मैगं फाननो लांग्रा प्लास्टिक गोजानद्राय जादों नामा मबाइलालाय? ओमफ्राय होमबालाय आंखौ सोरबा कमेन्टआव हरो आरोना, जलंगा दख'ना गाननानै भिडिअ बानायलाय, जलंगा दख'ना गाननानै होननानै। ओमफ्राय नै आङो न'आव थाबाथाय जलंगा दख'ना गानफायो आरोना। बांद्राय गाना, सम सम गानो। आइमोननिसो दख'नायाबो आंहाथ' गैखायाना। ओमफ्राय आं प्लास्टिक खानांगोन ना लाबोफादो। माबायालाय मुलिया? मुलिया इला ग्लब्सबो गैया हो जायोहाय मा रब्रा मुलि गैयारन रोङो आं खानानै गरमसिब्रा मुलिखौ आखायाव खानानै नै ग्लब्सआ जोंना आखाइनि ग्लब्सआ प्लास्टिक माबा सोग्रा मा होनो बानलु खायला मैगं फाननो लांबा सोनानै लांग्रा मुलियाबो जोबथारजोबनायसै ओरै लाखान्दासो आरोना मुलिया थोगोन नामाथाय नायना नायनोसै। बे मुलियाबो जोंना बेखिनिल' लाखान्दासो नालाय, बाब्रिखौल'सो खालामगोन। खालामना नायनोसै लोगोफोर, नायलांदो जोंनि खानाय स्ट्रेट खालामनाया जामारगोन ना जामारा। मुलिखौनो हमना होनो
बिराद मोनामो ना मुलिया मोखांथिंनिया बांसिन जाबानो जागोन दा होमबा मोखाङाव बांसिन दोननांगौ बांसिन दोननांगौ जेबो बुस्थु नागिरनो बिसोरो खानाय मुलिखौ दायो फुनखांबाय ओमफ्राय बे फार्स्ट फुननायखौथ' 40 मिनिटसो लानांगौ ना 40 मिनिट 50 मिनिटसो ओमफ्राय 50 मिनिटसो दोनसै आरोना ओमफ्राय बिनि उनावहाय सुखांनानै नैबेखौ फुनलायनोसै बेबो लाखान्दासो लाजोबनोबो हायाना खनसेयावनो बेबो मेट्रिक्सनियानो ओमफ्राय नै आं दाखालि खानाय बोनाया आंना ल'रियेलमोन आरोना आंखौ ओइ खनसे सोरमोनलाय अनजुमनिसिना सोरमोन कमेन्टआव सोंहरदोंमोन आब' नों मा मुलिजों खानाय बोयो भिडिअ बानायनानै खोन्थाहरलाय होननानै सोंहरदोंमोन ओमफ्राय बिनिखायनो नै आं बेखौ भिडिअ बानायदों बारा दामनिबो नङा 525 बेनि रेसआ नै 525 आरोना ओमफ्राय आङो पार्लाराव बोनो सानदोंमोन ओमफ्राय न'आवनो स्ट्रेटनार थाखानायखाय न'आवनो बोनोसै जोंहा बिनानावजोंनो बोनसै होननानै बोनाय जाबाय आरो ओमफ्राय नैबे मोनसेया बेनि रेसआ बेसेमोनथाय र' ओइथि दङ देखायनि बेबो बारा दाम नङा 385 बिराद गोबाव जोथारो बेथ' मेरला थाथारना हारसिं लागनबो हाया मानबो हाया खानाय मुलि नायनो होननायखाय आं बेखिनिखौ देखायबाय ओमफ्राय ना जोंहा रुपुलाथ' खानाय मुलि फुनखांनानै 50 मिनिटसो थानांगौना ओमफ्राय 50 मिनिटसो थाबाय थानाय समावनो अखाया ओरैबायदि गोसा हानानै होबाय नै जिबायदि गोसा कारेन्ट सारेन्ट थांजोब्बाय आरो कारेन्टआनो फायफिनस्रायासै खानायखौ बिनिखौ बे दिनाखालि बोनोनो मोनस्रायासै ओमफ्राय हराव फैदोंमोन कारेन्टआ ओमफ्राय हराव फैनाय समावहाय हराव बोदोंमोन आरो ओमफ्राय भिडिअ लानाय जायासै अखानायैबो भिडिअ लानाय जायासै जिखि जाया खानायखौ बोबाय होननानै साननानै लादो भिडिअआबो आंना बेखिनियावनो जोब्बाय दाना जायफोरा जोंनि बे भिडिअखौ नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आरो नेक्स्टआव मा हायो गोदान भिडिअ लानानै फैलायनोसै जुदि जोंनि बे भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट खालामनो दाबाव ओमफ्राय खानाय बोनायखौसो देखायनो हानाय जायासै आरोना अखानायै बिराद बेस्थ'मोनदि बिनि सोलाबस्रायासै माब्लाबा बेलेग भिडिअआव देखायसिगोन आङो दे लोगोफोर बिदिब्ला दिनैनि भिडिअआ एसेनोसै बाय बाय